खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रौथा बियाबाव इउपिपिएलनि सा 40निबो बांसिन गाहाय दैदेनगिरिफोरा बिबान एंगारदों। लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़ा मासि नागारबाय। बिजनीआव सा 11 साइबार क्रिमिनेल हमदों। अन्ध्र प्रदेशनि कटपा सेन्ट्रेल जोबथेसालिनि 5 मावख'गिरिफोरा सासपेन्ड खालामजादों। रन्जन गगैआ लेङाइ हादरगिरि महरै सायख'जानो हागौ। ब्रिटेननि F-35B फाइटार बिरखंआ 5 सप्तासिम नांथानायनि उनाव केरेला बिरखं गाथोननिफ्राय ओंखारलांबाय। कक्लाबारिनि सिलबारियाव 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा जोलुर बादायलायनाय हाबाफारि। बाक्सा जिल्लानि मोनद' बिटिसि बियाबनि थाखाय बिसायख'थि फारिलाइनि द्राफा फोसावजाबाय। बांलादेशआव बिरखं जाब्रबथायजों सा 20 सुबुंफोरनि जिउ खहा। आसाम पुलिसआ गोदान उदखारि बिथांखिखौ फेलें खालामना गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भटार फारिलाइनि द्राफ्ट फोसावबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंदयै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ उदालगुरि जिल्लानि रौथा बियाबाव मोनसे गिदिर हेंथानि मोगा-मोगि जानांदों। गोजौ थाखोनि सा 40निबो बांसिन दैदेनगिरिफोरा पार्टीनिफ्राय जयैनो बिबान एंगारदों। बे राजखान्थियारि गुगानायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम डक्टर नीलुत स्वर्गियारिनि हेंथायै मोनसे गोख्रों फिनजाथाय होनना साननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गजेन हायनारि इउपिपिएलनि बारगु मिरु आफादनि सोद्रोमा टुनेश्वर बर' आथिखालनि कसारिसां पिएचडिसिनि मासिगिरि घनश्याम महन्त लेङाइ आफादगिरि रौथा ब्लक इउपिपिएल आरो शहीदुल इस्लामजों लोगोसेनो गोबां गागि दैदेनगिरिफ्रा दोलोनि इसिङारि अपारेशन आरो दैदेननाय रोखोमनि सायाव गोजोननाय गैयैनि थाखाय 21 जुलाइआव नेमखान्थि बायदियै इउपिपिएलनिफ्राय बिबान एंगारदों। इसिङारि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला सा 400निबो बांसिन इउपिपिएल मददगिरिफोर आरो मावथिफोराबो थाबैनो बिजेपिजों लोगो जानो हागौ। बिटिसि बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगो राजखान्थियारि हान्जाफ्रा गोख्रों बादायलायनायनि थाखाय साखा-फारा जागासिनो दङ। बे खेबाव बिजेपि दोलोआबो आथिखालाव रौथा बियाबनि थाखाय बिसायख'थि गेलेनो थाखाय गोदान बिजाथि एबा इउपिपिएलनि इसिङारि गोदान मोखां नागिरनानै मख'जाथाव सुबुंफोरखौ गावसोरनि खबायाव सोना लानो खाबु लादों। लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़ा मासि नागारबाय। समबारखालि हरखाब लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़ा गावनि मासिखौ नागारदों। 21 जुलाइ समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनो रिजाइनेसन लेटार हरनानै लेङाइ हादरगिरि मासिखौ नागारो जगदीप धनखड़ा। जगदीप धनखड़ा गावनि देहायारि जेंनानि थाखाय लेङाइ हादरगिरि मासिखौ नागारदों होननानै रिजाइनेसन लेटाराव लिरनाय दङ। जगदीप धनखड़ा संसदआव दैज्लां बोथोरनि जथुमाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गावनि बिबानखौ नागारदों। दैज्लां बोथोरनि जथुमानि गिबि सानावनो बिथांनि बिबान एंगारनाया बयखौबो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि लेङाइ हादरगिरिनि बिबान एंगारनायनि उनाव जगदीप धनखड़ानि मासिखौ सोर लागोन बेनि सोमोन्दै सावरायनाया जागायजेन्दों। दा सोंलु सिखांदों जगदीप धनखड़ानि उनमोनगिरिया सोर जागोन। बिजेपि दैदेननाय एनडिएआ बिसायख'थिनि दावहायाव दावगालांनो थाखाय बांसिन अनजिमा दं। लेङाइ हादरगिरि जानायनि सिगां जगदीप धनखड़ा सोनाब बेंगलनि रायजो बेंगिरिमोन। संबिजिरनि दफा 67 क नि सिङाव हादरगिरि मुर्मुआ धनखड़ानि बिबान एंगारनायखौ गनायनानै लादों। जेब्लासिम गोदान लेङाइ हादरगिरि सायख'जाया अब्लासिम लेङाइ मासिगिरि हरिबंश नारायण सिंहआ रायजो सभानि मासिगिरिनि बिबानखौ सामलायगोन। संबिजिरनि बायदिब्ला लेङाइ हादरगिरिनि मासि लांदां जानायनि 60 साननि गेजेराव गोदान लेङाइ हादरगिरिखौ सायख'नाया गोनांथार। थामहिनबा बे बिखान्थिया 19 सेप्तेम्बर 2025 मायथाइसिमाव जोबनांगौ। चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थाना बेन्दोंनि गुबुन गुबुन ओनसोलाव संदाननानै पुलिसआ सा 11 साइबार क्रिमिनेलफोरखौ हमनो हायो। समबारखालि हराव चिरांनि एसएसपि
अघत गारगा बिजनी थानायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय साननैयाव बिजनीनि गुबुन गुबुन ओनसोलाव अपारेशन खालामनानै पुलिसा सा 10 साइबार क्रिमिनेलखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय साइबार क्रिमिनेलफोरखौ बिजनी कावाटिकानि आफसार उद्दीन 34 बोसोर, 1 नं दंसियापारानि मतलेब आली 37 बोसोर, आब्दुल आवाल 27 बोसोर, आखिर आली 29 बोसोर, सद्दाम हुसेन 22 बोसोर, गलाब हुसेन 51 बोसोर, फोरमायसालिनि मीर कासेम 22 बोसोर, जारुल हुसेन 23 बोसोर, बल्लामगुरिनि आनवार हुसेन 25 बोसोर, 1 नं दंसियापारानि मजनु आली आरो शर्मान आली 22 बोसोर होननानै पुलिसा सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला रबिबारखालि हराव बङाइगावनिफ्राय हमनो हादोंमोन बल्लामगुरि गामिनि गोजौ सोलोंथाइ गोनां आनवार हुसेन मुंनि साइबार गेंनि मास्टार माइन्डखौ। बबेखानि साइबार क्रिमिनेलफोरनिफ्राय AS19W2199 नम्बरनि गंसे टाटा टियागो, AS01QC 0737 नम्बरनि एल्टो K10, AS26E8471 नम्बरनि टाटा पान्च आरो नम्बर प्लेट गैयै गंसे I20 गारिजों लोगोसेनो गं 32 ATM कार्ड आरो डेबिट कार्ड, गं 22 सिम कार्ड, गं 23 मबाइल फन, गंसे सैमसां टेब्लेट, नगद 35,200 रां, मोन 9 चेकबुक, मोन 12 बेंक पासबुक, मोन 6 आधार कार्ड, मोन 3 पान कार्ड, मोनसे भटार ID कार्ड, गंसेनि साबि, गं 4 स्वाइप मेसिन, मोननै QR स्केनारफोरखौ पुलिसा जब्द खालामनो हायो। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सा 10 साइबार क्रिमिनेलखौ पुलिसा जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायदों। अन्ध्र प्रदेशनि गादाफा मिरु जोबथेसालियाव माखासे कयदीफोरनि खाथियाव मबाइल फन मोननायनि जाउनाव गासै 5 मावख'गिरिफोरा साख्रिनिफ्राय होखारथ'जादों। जेलार आफाराव लेङाइ सामलायगिरि कमलाकर आरो 3 जोबथेसालिनि वार्डेनफोरखौ सासपेन्ड खालामदों जोबथेसालि बिथोनगिरि गाहाय अन्जनी कुमारा। जोबथेसालिनि मावख'गिरिफोरखौ दोनथ'नो बिथोन फोसावदों। जोबथेसालिनि सिङावनो माखासे कैदीफोरनि आखायाव गासै 60 मबाइल फन मोननाय जादोंमोन। जोबथेसालिनि मावफारियाफोरा कयदीनो फन जगायनायाव हेफाजाब होनायनि अजदाव 5 मावफारियाफोरा साख्रिनिफ्राय होखारजादों। मानो होनोब्ला जोबथेसालिनि सिङाव रावबो कयदीया जानबुं खाबु मोननाय जाया। बै सोमोनांथाव जाथायनि सायाव नायबिजिरनो जोबथेसालि बिथोनगिरि गाहाया बिथोन होनायजों लोगोसे लोब्बा गोनां मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामग्रोदों। राजमुन्द्री सेन्ट्रेल जेलनि DIG रबि किरणआ नायबिजिरनो थाखाय बिबान मोनदों। लेङाइ नायगिदिंगिरिया कयदीफोर आरो जोबथेसालिनि मावथिफोर गासैखौबो सोंथि सोंनानै मबाइल फना माबोरै गोजौ रैखाथि गोनां सुबिदायाव हाबहैदोंमोन बेखौ रोखा खालामबाय होननानै पुलिसा मिथिहोदों। DIGनि गिबि नायबिजिरनाय रिपर्टनि उनाव जोबथेसालि सामलायगिरिया 5 मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामदों। लेङाइ हादरगिरि जगदीप धनखारआ हरखाबै बिबान एंगारनायनि उनाव लेङाइ हादरगिरिया सोर जागोन बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ। बे सावरायनायनि गेजेरावनो आसामनि सासे जर'खा सुबुङा बे मासियाव जिरायनो हागौ एबा लेङाइ हादरगिरि महरै सायख'जानो हागौ होननानै इसारा मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारतनि हादरगिरि महरै आसामनिफ्राय फखरुद्दीन आली आहमेदआ सिबिथाय होदोंमोन। बेनि उनाव लेङाइ हादरगिरिनि गिलिर बिबानखौ रुजुननायनि खाबुखौ आसामनि सासे जर'खा सुबुङा मोननो हागौ। लेङाइ हादरगिरि मासिनि थाखाय सावरायजानाय बै सुबुङानो जादों हादरनि बारग' गाहाय बिजिरगिरि आरो आथिखालाव हादरगिरिजों सायख'जानाय रायजो सभानि MP रन्जन गगৈ। रन्जन गगैनि अनगायैबो गोबां सा दैदेनगिरिफोरनि मुङा BJPनि खारिथियाव दङ। बिसोरनि गेजेराव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआबो सासे। नाथाय इयुननि लेङाइ हादरगिरिया सोर जागोन बेखौ दासिमबो BJPनि दैदेनगिरिफ्रा थि खालामाखै। ब्रिटिश रयेल नेभिनि F-35B फाइटार जेटआ हरखाब लेन्डिं खालामखांनायनि उनाव 1 दाननिबो बांसिन सम केरालायाव थाबथानानै दंमोन। दिनै फुङाव केरालानि थिरुवनन्तपुरम बिरखं गाथोननिफ्राय इंलेन्ड फारसे बिरलाङो।
बिरखंआ केरेलायाव मोनसे हाइड्रलिक जेंनानि थाखाय थाबथादोंमोन। बेखायनो फाहामनायनि थाखाय इउकेनि मोनसे रोंग'सार हानजानि गोनांथि जादोंमोन। फाइटार जेटआ समबारखालि क्लियारेन्स मोनदोंमोन। 5 हाप्तानि उनाव अख्राङाव बिरफिननो हादोंमोन। दिनै फुंनि फुटेजआव बिरखंखौ थिरुवनन्तपुरम बिरखं गाथोननिफ्राय बिरनाय नुनो मोन्दों। ब्रिटेननि गंसे F-35B बिरखंआ 14 जुनाव हरखाब सोलायनायनि जाहोनाव लेन्डिं खालामदोंमोन। थिरुवनन्तपुरम गेजेर हायुङारि बिरखं गाथोननिफ्राय दिनै ओंखारलांबाय होननानै ब्रिटिश गोजौ आय'गनि सासे बुंथिगिरिया भारतारि बिबानगिरि आरो बिरखं गाथोननि मावफारियाफोरखौ बाख्नायनानै बुंदोंमोन दि 6 जुलाइआव थिसनजानाय मोनसे ब्रिटेननि इन्जिनियारिं हानजाया गोनांथार फाहामनाय आरो रैखाथि नायबिजिरनायखौ फोजोबनानै बिरखंखौ सांग्रां खामानियाव जागायफिननो गनायथि होदोंमोन। बाक्सा जिल्लानि खख्लाबारि बियाबनि बेन्दोङाव थानाय सिलबारि गेलेग्रा फोथाराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बोहैथि दाननि 22 आरो 23 अक्ट'आव साननै हाबाफारिजों खुंनाय जादों। दिनै फुंबिलि 8:30 रिंगासो समाव जोलुर बादायलायनायखौ बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि अनसुमा नार्जारिनि सामलायनायाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरि कान्तेश्वर बसुमतारिया। माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै खख्लाबारि बियाबनि एमसेले मन्टु बर', सालबारि दखरा एबसुनि बारगु गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारि, मानास सेरफां एकाडेमिनि दिथागिरि आरो फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि, सालबारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा गोजोन खुंगुर ब्रह्म, बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर', बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नितु कुमार ब्रह्ममोना बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला कमिसनार श्री गौतम दासआ मावख'आरि महरै बाक्सा खुंथायारि जिल्लायाव थानाय मोनद' बिटिसि बियाबनि थाखाय ड्राफ्ट इलेक्टरेल रलखौ फोसावबाय। जिल्लायाव गासै 570 भट सोग्रा मिरुफोर गायसननाय जादों। नोगोरारिफोरा 5 आगस्ट 2025 मायथाइसिम ड्राफ्ट रलनि सोमोन्दै दाबि आरो अजद दैखांनो हागोन। जोबथा सावगारि बिसायख'थि फारिलाइखौ 13 आगस्ट 2025 खालि फोसावनाय जागोन। गासैबो आरजाथाव नोगोरारिफोर जायफोरनि मुंफोरा 1 जानुवारि 2025 मायथाइयाव फोसावजानाय एसेम्बलि इलेक्टरेल रलआव नुजादोंमोन, नाथाय ड्राफ्ट भट इलेक्टरेल रलनिफ्राय गैयाब्ला बिसोर फर्म ए बाहायनानै सोफादेरनो थाखाय आर'ज गाबनो हागोन। अजद दैखांनायनि बेलायाव नोगोरारिफोरा बिसोरखौ फर्म बि नि गेजेरजों गथायनो हागोन। आर'ज गाबगिरिफोरा गथायनाय समाव फर्मजों लोगोसे गावसोरनि इपिक कार्डनि मोनसे सेल्फ एटेस्टेड कपि होफानांगोन। बांलादेश एयार फोर्स फाइटार जेटआ थांनाय समबारखालि ढाकानि उत्तरायाव थानाय माइलस्टोन स्कुल आरो कलेज केम्पासआव सौग्रावहैनायाव दासिमाव खमैबो सा 20 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो सा 170 निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। ट्रेनिंनि थाखाय बाहायजानाय बे F-7BJ फाइटार जेटआ टेक अफनि 12 मिनिटनि उनावनो सौग्रावफैदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला इन्टार सार्भिसेस पाब्लिक रिलेशन्सआ फ्लाइट लेफ्टेनेन्ट महम्मद तिकिर इस्लामजों सालायजानाय बिरखंआ सानजौफुनि 1:06 रिंगायाव एयारफोर्स बेस एके कन्डाकेरनिफ्राय बिरनायनि दान्दिसे उनावनो मेकानिकेल फेल जादोंमोन, जायनि जाहोनाव पाइलटआ रोजा सुबुं अनजिमा थानाय जायगाफोरनिफ्राय फाइटारखौ गुबुन लामाथिं लांनो नाजासेयावबो 1:18 रिंगासोआव मोननै थालानि बिल्डिंआव गोग्लैहैदोंमोन। जनितपुर पुलिसआ आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सीमा साखाथियाव थानाय बातासीपुर धाउला सेन्टार साखाथिनि रबनचन्द्री गामियाव मोनानि समाव गोख्रों अपारेशन खालामनायाव सा 7 सुबुंफोरखौ हमना गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला सासे खौरां होग्रानिफ्राय मिन्थिनो मोननायनि उनाव थांनाय रबिबार मोनानिफ्राय जागायना समबार फुंसिम सनितपुर पुलिस, ढेकियाजुलि पुलिस, CRPF कामान्डारफोरा बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। अपारेशन खालामनाय समाव रैखाथि हानजाया गंनै हेन्डगान,
16 राउन्ड गुलि, गंनै वाकि टकि आरो माखासे मबाइल फनफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। बे जाथायाव सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मासबादनि गब्रा बसुमतारी, टेकियाजुलिनि रहित बसुमतारी, अरुणबारिनि राकेब बसुमतारी, आमिनगावनिफ्राय रबुल बर', चिरांनि रुनिकाटानि अनसुला इस्लारि, बेंटलनि चां नार्जारि आरो रुनिकाटानि फिलिप बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। रायजो सोरखारा फोसावनाय बायदिब्ला जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंगोन आरो दुर्गा फुजानि सिगां बिटिसि बिसायख'थिनि बिसायख'थियारि बिखान्थिफोरखौ फोजोबगोन। बेनि सिगां दिनै बिटिसि बिसायख'थिनि भटार फारिलाइनि ड्राफ्ट फोसावदों। बिटिसिनि मोन 40 बियाबनि भटार फारिलाइनि ड्राफ्टखौ फोसावनाय जाबाय। फोसावजानाय ड्राफ्ट बायदिब्ला बिटिसिनि मोन 40 बियाबाव गासै 26,69,396 भटारफोर दङ। बेनिनो 13,29,742 साया हौवा भटार आरो 13,39,637 साया आइजो भटार। बिटिसिआव गासै सा 17 थामथि आथोननि भटारफोर दङ। मख'नो गोनांदि बिटिसिनि मोन 40 बियाबाव गासै 3,277 भट होग्रा मिरु एबा भट सेन्टारफोर दङ। बिटिसिनि 26,69,396 भटारफोरा बै 3,277 भट मिरुफोराव भट होगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि बिटिआरआव बावैसो गं 81 गामिखौ सोसननाय जादों आरो बै 81 गामिनि थागिरिफोरा देग्लाय गिबि खेबनि थाखाय बिटिसि बिसायख'थियाव भट होगोन। बै गोदान गामिनि भटारफोरनि ड्राफ्ट फारिलाइखौबो फोसावनाय जादों। 5 आगस्तनि गेजेराव ड्राफ्ट भटार फारिलाइनि सायाव दाबि आरो अजद खालामनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।